हेलो लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो जायफोरानोखि आंनि चेनेलावहाय गोदान आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां ओमफ्राय सर खैजिमाया बिराद खैजिमा दं इयाव लारि लारिनो गसंजाया आरो महरफ्रानो अबस्था गैलाहाय सिथर ब्रेव ब्रेव मोखाङा दख्ला दख्लि नुजोबलायनाय ओरैबायदि माने ओमफ्राय जोंहा दैलिया मा मावदों नायहैनि आरोना आङो हाग्रा बारि जाजोबथारबायहाय जोंहानि बारिया दाबख्रावना आसला मावगासिनो दान ओयो ओरैसो हाग्रा बारि जाजोबथारो दैज्लाङाव आंथ' बिराद थाबायनो गियो इखै ओरैजाय फुख्रिफोरा गेजेराव फुख्रि दं आरो ना ओमफ्राय ओरैहाय जिं जिं हाग्रा गोजा माने ओइ दैलायनि गया मा जाखो इनिया ओइनि गया हाग्रा दुबजोब्बाय नामा गयानो बोरैबा जाजोब्बाय आं थांला हाग्रा गोजाथार बायो आङो नै जोंहा सोनाया सौफैलायबाय गामि बेरायनो नंगौ गामि बेरायनो सौफैलायबाय होनलाय इनावबो खाफालाव नै थाम्फैया बोरै अरलांदों मेथाइ बिमा नायजाखाया फाख्रा सिख्रानो नोंसोरना खैजिमा गोजा खामानि मावजोबखाङाखैना आङो उन्दुदोंमोन बिबैया लांदोंमोन ओमफ्राय गाव सिखारनायखाय गाव सोरनावबा दं खोमा ओमफ्राय फिसौलाखौ गाइखेर जाहोग्रोथोर होननानै हरग्रोबाय बिफाया लागोन नालाय आरो खामायनो जोबाखै नालाय दैला बेखौ लाफैथ' खामानि जोबाखै बोरै नाहरदों फै होनलाय आंखौबा फै होनलाय मा राजा बिमाया इसे बिमाया जाव आंबो दं दा थादो सोनादो मामि ओमफ्राय खनसे खुदुमलांसै खनसे खुदुमलांसै जुलिनि खुदुमनाया खुदै नांजोबदो इयाव मामि नों थादो दे आब' सोना थांसै आङो मामि नाहरलानो मालाय खामानिखौनो मावनो मोनाखै आं दसे लानानै जि जोम सुनो दंबावोसो मैया माखासे सुबाय आरो दिनै माखासे दंबावो जों मावहैनोसै सान्दुंआ दिनै मोदानलायथारदों ओरैहाय माबानानै हा गारजोबनानै नै इखै माने माबाबाय आरो ना इयाव गोथौ जानानै दैया इखै फैजोब्बाय आरो इ गोजौ जाजोब्बाय नालाय इयावबो खोआबा उफाय गैला अखा हाना होननाय हाब्रुसो जाबाय बारा जाबावगोन ना इयो हाया अबाव गारगोन इखौलाय सेन्देलखौ गालांबाय जुलियासा दालायथो दे गावखौ नुदों खायसे फुरथिमोन नोंसोरनिखौ हगारब्रा जोंनिखौ हमगोन जेबो नङा खानायानो गैयाखैना सोरायखौ लाया आयु ओरै सेल्फि लादो गावसोरनो बिदि नै थाइजौ दंफां बिफांखौ बिराद मोजां नुखायो मानसिफोरा फैदो जोंनि स्कुला ओइ नैना आरो ओ मतीरा माधु थे तुम एक ही अंगुला
सोनाया नुवाखै Sana? Ayo. Klap tarar ya, mau kalau serbay, topi serbay. Mama serbay. Masaku? Hah? Baru masaku? Masaku? Ini. Masaku nengah? Nicia. Nah, udah kita serbay. Besar deh kamu yuk. Iku ya mun. Nengah bulan dia sana. Simiti. Dah. Simiti na ya baba. Ayo. Siapa ini? Jaja.